खुलुमबाय आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे टपिकखौ लानानै फैदों। एमएलए लरेन्स इस्लारी आदानि आरो दिपेन बर' जे जोंनि मिरु आबसुनि आफादगिरि फंबाय सानैनि बे बाथ्राखौ लानानै आङो फैनो नागिरदों। मैयासो बिथांमोनहा जे मोनसे बिटिआर इमप्लिमेन्टेशननि माखासे जेंनाफोरखौ लानानै सावरायनायावहाय माखासे खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथांमोनहा बुंदों। बे बाथ्राखौनो लानानै माखासे एसे भिडिअ क्लिप होनानै नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोनो नागिरदों। दिनैहाय दिपेन बर' फंबाय मिरु आबसुनि आफादगिरि बिथाङा बुंदों बिटिआरनि जे दफाफोर बेखौहाय दिनै 60% मावजाबाय होननानै बिथाङा बुंदों। आरो एमएलए लरेन्स आदाया बेबायदि बुंदों, बिथाङा जोंनि बिटिआर जे एकर्ड खालामनाया बेयो बेसेबा गिदिर होननानै बिथाङा बुंदों। बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों दिनैनि जे टपिकखौ आङो लाबोनो सानदों आरो बेखौ आङो डिफिनिसन होनो थाखाय आखायाव लाबाय। आं आसा खालामो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गोसोआवहाय माखासे गोनो गोथो जे थानाय आरो माखासे मिथिनो हास्थायनाया एसे क्लियारिफिकेसन जागोन होननानै मोनथिखागौ। अब्लाबो बे माखासे जाम जानाय जोंनि जे गोसोआवहाय थानाय गोनो गोथो आङो दिनैहाय माखासे बिटिआरनि एग्रिमेन्ट जे पेपारखौ लानानै माखासे पइन्टफोरखौ लानानै आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय। आसा खालामो नोंथांमोनहा जोबजासे नायलांगोन। फै जोङो नैबे भिडिअ क्लिपखौहाय एसे खोनासंनानै लानि। सुक्तिया दासिम आरो गोबां दफाया 60% दफाया दिनै मावफुंजाबाय, माखासे दफाफ्रा मावफुंजाबावनांगौ दङ। दा बे थायो आरो बेफोरखौनो लानानै सरासनस्रा मानसिफ्राबो नंगौ खोमा होननानै मोनसे सानफ्रांनाय फैयो। दा बे बेलायाव जों गोबां समाव गुबुन राहाफोरनि गेजेरजों जोङो फोरमायबोबाय थादों जे गंसेबो बर' गामि मोनसेबो ट्राइबेल ओनसोला दानख'जाया आरो बेबायदिखौ जों मालाबाबो खालामनो हाया। आं सानो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ मोजाङै खोनासंबाय। दिनैहाय जोंनि मिरु आबसुनि आफादगिरि दिपेन बर' फंबाया बुंदों जोंनि बिटिआरनि जे एग्रिमेन्ट बेनि दफाफोरखौ जोङो 60% मावबाय होननानै बिथाङा बुंदों। दिनै एग्जाम्पल हिसाबै जोंनि बिटिआर एग्रिमेन्टआ एक्स एनडिपिफोरखौ लानानै जोङो बे सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय जोङो बिथांमोननि रेकर्ड बायदिनो एकर्डिं टु गावसिनि हिसाब खिथाब बायदियैनो जोङो मिथिनो मोनो बिथांमोनहा रिलिभेसनखौहाय होनो थाखाय जे मोनफुंनांगौ रिलिभेटेड खालामनो हाबाय बिथांमोनहा गासै बिथांमोननि लिस्टआ 9,800नि गेजेराव बिथांमोनहा 4,300 जन मानसिनो होनो हाबाय। बिसिबां थाबावखो होनब्ला 5,500 बेलेन्स थाबावबाय। मोननाया बांसिन जाखो ना मोनैया बांसिन जाखो? बे मोनसे एग्जाम्पल रायजो राजाफोर नोंथांमोनहा आं माब्लाबाबो भुल बुङाखै। बिथांमोनहा दाख्लि जे सासे इएम रनजित बसुमतारी बिथाङानो बे लिस्टखौहाय जोंनो फोरमायदों। रायजो राजाफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ खोनासंनो जुदि लुबैबावदोंब्ला नेक्स्टनि भिडिअआवहाय खोनासंहर होननानै जुदि कमेन्ट हरोब्ला आङो हरगोन। बिथांमोननि लिस्टआव बेबायदि दङ गासै 9,800 जननि गेजेराव बिथांमोना 4,300ल' होनो हादों। 5,500 दङ। बेनो जाबाय नामा 60% मावजानाया? आरो जेसेबां लिरजानायफोर दङ दिनैहाय जोंनि बिटिआरनि आङो 2 पइन्टनि 2 नाम्बारखौनो बुंनो थाखाय आखायाव लाबाय। दिनैहाय जोंनि बिटिआर एकर्डनि एग्रिमेन्टनि जे दफानि 2.2 आवहाय बेबायदि लिरनाय दं टु एड्रेस इशु रिलेटिं टु बड'स रिसिडिं आउटसाइड बिटिएडि। जोंनि बिटिएडिनि आउटसाइडआव थानाय
माखासे जेंनाफोरखौहाय सुस्रांनो बे सुस्रांजाबाय। दाख्लैसो माथो गुवाहाटी बाथौ बारियावहाय माखासे बर'फोरनि जेंनाफ्रा दासिमबो सुस्रांजायाखै, गाज्रिसिनसो जानानै दङ। बेनो नामा 60% जोंनि बे सोलाय जानाया मावजानाया। आरो 2.निनो सारियावहाय बेबायदि दङ, टु प्रोवाइड लेजिस्लेटिभ सेफगार्ड फर लेन्ड राइट अफ ट्राइबेल्स। जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा दिनैहाय लेन्ड राइटखौ मोननो हाबाय नामा? बेखौहाय मावफुंजाबाय नामा? दिनैसिमबो खय एकजन दाख्लै कख्लाबारि माबायाव होनो हाबाय बिथांमोनहा इलेक्शन जाबाय हिसाबैहाय। दिनैहाय दिपेन बर' फंबाय, नोंनावहाय दिनैहाय गोबांथार दायित्व दङ, गोबां बिबान दङ। दिनैहाय नोङो सासे इउनिटनि सासे आफादगिरि नङा, मिरु आबसुनि गासै सेन्ट्रेल दुलाराय बर' फरायसा आफादनि नों सासे आफादगिरि, सासे फरायसा आफादनि नोङो दैदेनगिरि, अल बड' स्टुडेन्ट इउनियननि। नाथाय नोंथाङा बेबायदि भेलुलेस बुंनाया मोजां जायाखै फंबाय। बेनिखायनो दिनै नोंथाङा दिनैहाय बेबायदिनो बाथ्रा बुङै बुङै बाथ्रा बुंनो रोंगौ, बेबायदि बेहा स्पिच पावार दं होननानै नोंथाङाबो दिनैहाय राजनितिकआवहाय फैनो सानबाय नामा? नोंथांखौ दिनैहाय राजनितिकआव गांखांनाय बायदि बेबायदि बाथ्रा लुबैनायसो नुबाय नोंथांनि बे बाथ्रायावहाय। बेनिखायनो फंबाय, गासै जे दिनै नोंथांमोनहा बुंनोसो नांगौ, गोबां समावहाय जोंनि बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो कर'ना भाइरासनि गेजेरजों जोङो बेबायदि मावफुंनो हायाखिसै, जोङो बेबायदि मावनो हायाखिसै। जोङो दा मावलांगोन, बोथोरा मोजां जाबाय, नोंथांमोनहा जोंखौ मदद खालामनांगौ, ने एसे सम हो। बेफोरबायदि नोङो गेजेरनि जानानै नोङो दिनै बुंनो गोनां, नोङो गेजेरनि जानानै नोङो बुंनो गोनां। नोङो दिनै राजनितिकआव गैया, नोङो बर' हारिनि थाखाय गेजेरनि जानानै मावनो थाखाय नोंनो दिनै बिबान होदों। नोङो दिनै राजनितिकनि बाथ्रा बायदि बुंनो नाङा रायजो राजाफोर, बुंनो नाङा। रायजो राजाफोर, जुदि आंनि बे बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आङो बे भिडिअखौहाय आङो डिलिट खालामफिनगोन। नोंथांमोनहा कमेन्ट हर। दिनैहाय बेबायदि बुंलाबायनाया जोंनि थाखाय मोजां जायाखै। नोंथाङा बेबायदि बुंनानै मावजाबाय, बिथांमोनहा बेबायदि मावबाय होननानै बाख्नायगोन सानदों नामा? दिनै बयबो नुगासिनो दङ, रावबो बे सिजोनावहाय, बे जुगावहाय रावबो रोङै गैला। दिपेन बर' फंबाय, दिनै 60% जायाखै, जोङो मावनो थाखाय आखायाव लाबाय। बेबायदि बुंनाया गाहाम। दिनैहाय जेलाव जोबजानाय सासेबो सुबुंखौनो दिनैहाय बख'नो हायाखै। जाय सुबुंफोरनि थाखाय दिनैहाय जोंनि बिटिआर एग्रिमेन्टआ जादों, बेखौनो मावनो हायाखै। आरो जोंनि बिटिआर एग्रिमेन्टनि 8.4 दफायाव दङ, बड'लेण्ड डिमान्डआवहाय थैनाय सुबुंफोरनो दिनै अनसुंथाइ होनो थाखाय 5 लाख जे होनो थाखाय दफा दङ। बेखौ साबसे मानसिनो होनो हाखो? दिपेन बर' फंबाय, दिनै बेबायदि जानला मोनला बुंनाया मोजां जायाखै। नोंथाङा दिनैहाय माखासे बाथ्राखौ बबे बुंजायो बबे बुंजाया हमवार्क खालाम, हमवार्क खालामग्रोनांगौ। गोसो जाब्लानो रोंखायो होननानै भाषाफोरखौ बुंलाबायनानै रायजो राजाफोरखौ दुखु फोनांनो नाङा। गोबां मानसिफोराथ' बुंदों बबे 60% मावजाखो? 60% मावजायाखै, जों मावगासिनो दङ, मावनो आखायाव लाबाय। बेबायदि बुङोब्ला जोङो बेबायदिनो बिबान गोनां मानसिफोरखौ जोङो बेबायदिनो मदद खालामगोन, जों बेबायदिनो मावलांगोन। बेबायदि एनकारेजमेन्ट होनांगौब्रा। मा जोङो मावबाय 60%, मावजायाखैथ' दासिमबो। एफाग्राब नोंथांमोना दिनै इउनिभार्सिटि गायसननांगौ, बबावबा कलेज गायसनबावनांगौ, बेबायदिनो
माखासे फिसा फिसा इन्डास्ट्रिफोर गायसननांगौ मोनसेबो गायसनाखै। सिगां हाग्रामा गायसननानै गालांनायखौसो नोंसोर दिनै रिबन हास'गासिनो दङ। दासो गोदानफोरखौ मावनो आखायाव लाजेनबाय। मावनो लाजेननायानो दिनै 60% जाबाय। लाजिना लाजिया जाखो? एसे सालायखौ हमथानानै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बासनखौ बुं। दिपेन फंबाय, दिनैहाय लरेन्स आदानिबो बाथ्रा बुंनो थाखाय आङो बे समावहाय दहाय बुंदोंमोन। बिटिआर एग्रिमेन्टआनो बेसेबा गिदिर एग्रिमेन्ट होननानै आदा लरेन्स नोङो बुंदों। माब्रै बेसेबा गिदिर एग्रिमेन्ट जाखो? आंनि बाथ्रा नङा रायजो राजाफोर खोनासंनै। जोंनि बिटिआर एग्रिमेन्टनि दफानि 3.3 आव बेबायदि लिरनाय दङ। दा एक्जिस्टिं बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट shall be renamed बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन comprising area cover under BTAD। बुजिबाय रायजो राजाफोर? shall be renamed बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, बड'लेण्ड टेरिटरि एरियाखौसो डिस्ट्रिक्टखौसो गोदान नाम होफुंनाय। बे बिटिसिआनो बिटिसि रायजो राजाफोर, बेखौनो बेसेबा गिदिर एग्रिमेन्टनो। बेबायदि स्कुल कलेज बा बबेबा इन्डास्ट्रिखौहाय बबे जायगायाव माबायदि लुनांगौ, माबायदि मावनाङा, बेखौहायथ' मिनिस्टारफ्रा केबिनेटआव सावरायनायनि गेजेरजों बेफोरखौ मावनो हायो। मावनो हायो। नोंथांमोनखौहाय बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायावहाय नैबे रावनि थाखाय माखासे सुबुंफोरा दुखु मोननाया आदा लरेन्स, नैबेखौबो मेम'रेन्डामनि जे हिडिंआवहाय जोङो मोननो थांदों रायजो राजाफोर। नेगोसिएशन वेर हेल्ड विथ बड' अर्गानाइजेशन फर ए कनप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड। बुजिबाय रायजो राजाफोर? जोंनि डिमान्डआनो जाहैबाय फाइनाल एन्ड कनप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन। फाइनाल सल्युशन जाबाय होननानै बेबायदि लिरनाय दङ गोजौनि हिडिं मेम'रेन्डामाव रायजो राजाफोर। वेल किपिं इन पेक्ट दा टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ दा स्टेट अफ आसाम। जोंनि स्टेटनिफ्राय जे डिमान्ड खालामदोंमोन, आसामनिफ्राय जे डिमान्ड खालामनानै लानाय आलादा रायजो जानो थाखाय जोङो सानदोंमोन, दिनै जोङो मा जाखो? बियो दिनैहाय फर ए कनप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड बेबायदि बाथ्राखौ बुंबाय रायजो राजाफोर। ओंखायनो जोङो साननो गोनां बेनो जाबाय नामा जोंनि बिटिआरनि एग्रिमेन्टआ डिमान्ड? रायजो राजाफ्रा बेखौ हास्थायदोंमोन नामा? कमेन्टआव हर। बे बिटिआरखौनो जोङो हास्थायदोंमोन नामा? दिनैहाय बेसेबां सुबुंफ्रा मुंख्लं जालांखो? बेफोरनि थाखायनो मुंख्लं जादों नामा? दिनैहाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सिमाङा बेनोमोन नामा रायजो राजाफोर? दिनैहाय ना 4 ग्रेड साख्रि होनो हायो, ना 3 ग्रेड साख्रिखौनो होनो हायो जोंनि बिटिआर सुक्तिया रायजो राजाफोर। बेवहाय माखासे ओरैबायदिसो लिरनाय दङ आसाम सरकारजों रायज्लायनानै माखासे जिनिसफोरखौ समाधान खालामनो, बेबायदिसो लिरनाय दङ रायजो राजाफोर। रायलायनायनि गेजेरजोंसो जुदि जोंनि जे एकर्डनि गेजेरजोंनो जोंनो बेबायदि मावनो हानाय 3 ग्रेड 4 ग्रेड साख्रिखौ होनो हानाय गासै क्षमताखौ बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो होखानाय जाबाय होननानै जुदि लिरनाय थायोमोनब्ला बे मोजां जागौमोन आंनि बायदिबा रायजो राजाफोर। दिनैहाय लरेन्स आदा, नोंथांना बिराद गिदिर भुल जादों। बिसिबा गिदिर होननानै जोङो नोंथांमोना बेबायदि माखासे मोजां बाथ्राफोरखौ बुङोब्ला जोङो माब्रैहाय मोजां मोनगौमोन। दिनै नोंथांमोननि भाषाया दिनै राजनितिकआव थानानै जोंनि माबाफ्रावहाय मोदोमाव जोरेमा जोनाय बायदि बेबायदि भाषा बुंबाय थानायखौसो जोङो नुदों। रायजो राजाफोर कमेन्टआव हर। जुदि आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ डिलिट खालाम, बे भिडिअखौहाय होननानै नोंथांमोना कमेन्ट हर, आङो भिडिअखौ डिलिट खालामगोन। दिनैहाय
ना जोङो 4 ग्रेडनि साख्रिखौनो डाइरेक्ट मोननो हायो ना 3 ग्रेडनि साख्रिखौनो मोननो हायो जेबो गैया दिनैहाय जोङो नुबायना 3.3 आवहाय shall be renamed as Bodoland Territorial Regions comprising area covered under BTAD दिनैहाय नायदो रायजो राजाफोर रिनेम जों गोसो बायदि जोङो नाम सोलायनानै लानो हायो गोसो बायदि नाम होनो हायो दिनैहाय सोरबाया फर एग्जाम्पल नोंनि मुङा दिपक बर'निफ्राय आङो दिपकखौ मोजां मोनाखिसै राकेश बर' आं लानोसै होननानै बेबायदि सोलायनायल' जादों रायजो राजाफोर आंनि बुंनाय बाथ्रा नङा दिनैनि जोंनि बिटिआरनि एग्रिमेन्ट 3.3 दफायाव बे लिरनाया दं रायजो राजाफोर दा एक्सिस्टिं बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट shall be renamed as Bodoland Territorial Region comprising area covered under BTAD बे लिरनाया रोखा रोखा आङो बानायनानै बुङाखै रायजो राजाफोर दिनै बबे खेत्रआवहाय दिपेन बर'आ बुंनो हागौ 60% जादों 60% जायाखै गंसे गोदान इउनिभार्सिटि लुफुंनो हाखो गंसे फिसा फिसा इन्डास्ट्रि गायसननो हाखो साबसे मानसिनो अनसुंथाइ होनो हाखो दिनैहाय बड'लेण्डआव मुंख्लं जानाय सुबुंफोरनो साबसिनो 5 लाख राननो हाखो आरो दिनैहाय जेबायदि बड'लेण्डआवहाय मुभमेन्टआव जे एक्स एनडिपि फोरनो दिनैहाय अनसुंथाइ होनांगौ 4300 होनो हादों 5500 दं बबावहाय नोंथाङा बुंनो हाखो दिपेन फंबाय 60% जाबाय होननानै बेबायदि बुंनाया गोरोन्थि जादों ओंखायनो नेक्स्टआवहाय नोंथाङा होमवर्क खालाम सिगां प्रेक्टिकेल खालाम दिनैहाय आङो आंनि सिगाङावहाय सोङोब्ला आङो मिटिंआव थांनोसै दिनैहाय निउज रिपर्टारफ्रा सोङोब्ला आङो माबायदि बुंनांगौ बेफोरखौ मोजाङै बुं नोंथांमोनहा दिनै पिक्साराव नुजानाय मानसि लरेन्स आदा नोंथांमोनखौहाय दिनैहाय रायजो राजाफ्रा मोजां हास्थायनायनि गेजेरजोंहाय बुंदों नोंथांमोनहा बेबायदि बुं जोंनो मावनो नाजागासिनो दङ मावलांगोन जोङो बर' रायजो राजानि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय मावगासिनो दङ बेबायदि मोजां मोजां बाथ्राखौ बुं अब्ला जोंनि गोसोआ गोजोनगोन मा नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ बानाय बुंनाय बेखौ जों गोजोननाय गैया सारमोन नोंसिनि बेबायदि बुंनायावहाय लरेन्स आदा बिनिखायनो नोंथांमोनहा दिनैहाय गावखौ माबायदि बुंनांगौ होमवर्क खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा जेबायदि गायनांगौ गाय जों नोंथांमोननि बे गोदाव सोराव बुंलाबायनायखौ नोंथांमोनहा दाबुं दुखु मोननाय फैयो बिदियावनो नोंथांमोनहा फिल खालामलांनो हागोन नोंथांमोननि फिला गुसिबनिफ्राय गुसिब जालांगोन मावजायाखै दिपेन बर' फंबाय 60% माव सिगां मावग्रो बिनिफ्राय नै जों ओरैखम मावनो हाबाय एरखम मावनो हाबाय बेखौ मावनो हाबाय होननानै नों बिदिन्थि होसाय बबे 60% जाखो दिनैहाय नोंथांमोनहा आंनि नुनायावहाय 15-20% मावनो हाबाय जास्ट आंनि मोनदांथिनाय आरोखि बियो रायजो राजाफोर 10-15% मावनो हाबाय बेखौ जोङो बुंनो हायो एस पार नोंसिनि फोरमायनाय बायदि जेरैहाय अनसुंथाइ मोननांगौ जे एनडिपिफोर एक्स एनडिपिफ्रा 9000 गेजेरावहाय 9800 गेजेरावहाय 4300 होनो हाबाय बेवहाय आं बे मोनसे उपमा हिसाबै आङो 20% हिसाबैहाय हमनानै लाबाय माखासे खामानियाथ' मावजेनजाबाय मावाखै नङा मावदों नाथाय 60% जायाखै रायजो राजाफोरखौ बेबायदि बुंनानै थगायनानै बोगथिनो नाङा नोंथांनि बेबायदि बाथ्रा बुंनायाव नोंबो दिनैहाय राजनितिक गांख्लाबनाय साननैसो बे जोंनि बर' फरायसा आफादनि नेता जानानै दैदेनगिरि जानानै नोंथाङा दिनैहाय राजनितिकआव गांख्लाबनाय बायदिसो नुबाय बेबायदि बुंनाया मोजां जायाखै दिपेन बर' फंबाय ओंखायनो नोंथांमोना होमवर्क खालाम बेनिफ्राय नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय बुं आरो बेबायदिनो मिथिं दावथिङाव बुं अब्ला नोंथांमोननि मावनायाव बुंनायावहाय मानसिफ्रा इनकारेज होगोन दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय
जै बर' हारिनि जै गोजोन्थों।